बर' सावथुन मुलुगाव गुवारै बिहोमा होलांनाय आरो बिसानि बोसोनगिरि बिकास बसुमतारी एबा लालुआ बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय। दिनै बिथांनि जोबथा हां बोनाय खौरांखौ मोननानै गुबुन गुबुन आफाद गौथुमा दुखु मोननाय फोरमायदों। जर'खायै बर' सावथुन मुलुग आरो बिसाया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनै मिरु बिसा आरो क'क्राझार जिल्ला बिसाया गागि फावगिरि बिकास बसुमतारीनि जिउ सोलेर गोजोन जिउमानि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबनानै केन्डेल बाथि सावनाय जायो। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बर' बाथारमारि गामिनि लाइब्रेरियाव बिथांनि रुंसारि जानायखौ दुखु फोरमायनानै बिसानि दैदेनगिरिफ्रा मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिन्थिना लानि। जोङो बे सिने आर्टिस्ट एस'सिएशन बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सोद्रोमाफ्रा दिनै दुखु फोरमायदों। बिथांनि अबथिरा माने जिउ गोमानाया जोंनि थाखाय जोबोद खहा जादों। आफादनि आरो बर' माहारिनिनो होननानै बुंजायो। जों जोबोद दुखु फोरमायो। बिथाङा 2014निफ्राय 2017 मायथाइसिम बे समाव बड' आर्टिस्ट एस'सिएशनमोन। सत्र नार्जारिया जेब्ला लोमजानानै दंमोन बेयाव बिबान लानानै मैखोमै मावबोदों। ओमफ्राय बिथाङा 14निफ्राय 17 मायथाइसिम नैबे पेरियडआव मैखोमैनो माने खामानि मावबोदों, गाबथानानै लाखिदों आरोखि। नंगौ, मानसिया आइडियाखौ होलाङो, बेखौ जों फल' खालामगोन। आं नैबेखौल' जोंनि आर्टिस्टफोरखौ बयखौबो खावलायो। नंगौ, आङो आदै लालुनि सायाव आं बे खोथाखौनो बुंनो सानो जे बिथाङा सासे आर्टिस्टल' नङामोन, बिथाङा सासे एन्टारप्रेनार, सासे आर्टिस्ट, सासे बिजनेसमेन, सासे गाइडेन्स। दा बिथांमोननि गाइडेन्सनि गेजेरावनो आं सासे बर' भातारमारि गामिनि गथ' हिसाबै बै समाव जेब्लानाखि आं माने आंनि गिबि गुदि माबाखौ जागायजेनदोंमोन, दावबायनायखौ आंनि आर्टिस्टनि, बेखौ बिथांमोननि दैदेननायनि माखासे प्रग्रामनि गेजेरजोंनो आं दावबायजेनदोंमोन। दा बेनि गेजेरजोंनो आं नुनो मोनो जे कि बिथाङा गावनाव केपासिटि गैयै माने बिथांनाव ओरैबायदि मोनसे एनार्जेटिक मोनसे सान्थौ बा गोहो माने माबा थायोमोन आरोखि, बेनाव पावार थायोमोन। माने जिखुनु जाया मोनसे प्रग्रामखौ जेरैखि जाया जाफुंसारनांगौ। बैसागु प्रग्राम लायोबाबो, गामिनि प्रग्रामफोरखौ लायोबाबो माने बियो जेरैखि जाया जाफुंसारनांगौ। बा गामिनि मोनसे फुटबल खेला लानायावबो माने बे खेलाफोरखौबो जाफुंहोथारनांगौ। बा जिखुनु मोनसे दिनै माबा मोनसे गामिनि माबा मोनसे प्रग्राम लानायाव बे प्रग्रामखौ जाफुंहोथारनांगौ होननानै बिथाङा थुलुंगा होयोमोन आरोखि। दा जानो हागौ बिथांनि थुलुंगा होनायावनो आङो दिनै सासे NSDN हिसाबै आङो नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलावहाय आं सासे आर्टिस्ट हिसाबै आं सिनायथि मोनदों। दा आङो आदै लालुनि बेबादि थुलुंगा होनायखौ आङो जेब्लायबो बावगारनाय नङा। थिग बेबायदिनो आङो दिनै आदै लालुनि बिदि हरखाबै गावनि रुंसारि जालांनायावहाय आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो जोबोद माने दुखु फोरमायहरनो सानदों नोंथांमोननि गेजेरावहाय। दिनै आदै लालुहा बे सासे स्टेट लेभेल बा नेसनेल लेभेलसिमल' नङामोन। बिथांनि सान्थौ बा साननाया माने जोंनि बर' हारि बा बर'नि हारिमु आयदाखौ बा सिनेमा आयदाखौ गोजौ थाखोसिम लांनायनि मोनसे सिमां दङमोन। दिनै बिथाङा हायाब्लाबो 50% जोंनि सावथुन मुलुगखौ दावगाहोनो हादों। दा बे 50%नि थुलुंगानायखौ जों लानानै जोङो माखासे बिथांनि आद्रा थानाय सिमांखौ जोङो जौगाहोलांनांगोन। बेखायनो आङो दिनै बेखौनो बयनिसिमबो बेखौनो फोरमायनो नागिरदों। दिनै आङो एज ए आर्टिस्ट हिसाबै बेखिनिखौनो आं बिराद माने दुखु मोननाय फोरमायदों आरोखि। गोजोननाय थाबाय। नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै थारैनो जोबोद दुखुनि सान। मानो होननानै बुङोब्ला जोंनि
बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय सासे गागि आर्टिस्ट जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जानानै थांबाय। दा बिनि थाखायनो जों बयबो एसे आर्टिस्ट हिसाबै जों गोसोनिफ्राय जोबोद दुखु मोनदों। दा बिथांनि होथाय होननानै बुङोब्ला बिथाङा 2014निफ्राय 2017सिम बिथाङा आब्बानि आफादगिरि जानानै दंमोन। बै समाव बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन जाथ'वाखैमोन। बै समाव अल बड' आर्टिस्ट एस'सियेसनसोमोन। दा बै समाव बिथाङा आफादगिरि बिबानखौ सामलायबोदोंमोन। बे समाव बिथाङा आफादगिरि बिबानखौ सामलायनाय समाव गोबां लाइमोनफोरखौ बिथाङा थुलुंगा होबोदों आरो गोबां लाइमोनफ्रा बिथांनि समावनो बोरैहाय माने गावनि दैलि लाइफखौ बोरै खुंलांनांगौ, बोरै सेल्फ डिपेन्ड जानांगौ बिथाङा जोंनि लाइमोनफोरखौ फोरोंदों। खारन बिकास सारा मोनसे खोथाखौ मिथिगौमोन जे फिल्म इन्डास्ट्रिनि गेजेरजोंबो गावनि लाइफखौ थांनानै थानो हायो होननानै बिथाङा मिथिखागौमोन। जायनि थाखाय बिथाङा जोंनि गोबां बर' लाइमोनफोरखौ मोनसे फोरोंबोदोंमोन, मोनसे एडभाइस होदोंमोन जे जों साख्रि बाख्रिजोंल' मानो नाजाबाय थानो, साख्रि बाख्रिया जोंनि साफ्रोमनिबो खाफालाव गैया। बेखायनो जोङो नैबे सिनेमा लाइनजों थाङोब्ला जों माखासे बेखार जेंनाखौ जों सल्भ खालामनो हागोन होननानै बिथाङा लाइमोनफोरखौ बुङोमोन आरो लाइमोनफ्राबो सोलोंबोदोंमोन। जायनि थाखाय दिनै बिथांनि बे बोसोनावनो जोङो फैनानै दिनै जोङो बे स्टेजसिम सफैदों, बे लेभेलसिम सफैदों, जेराव दिनै जोंनि गेजेराव गोबां लाइमोनफ्रानो मोजां मोजां एक्टर, मोजां मोजां एक्ट्रिस दिनै ओरैजाय लवार आसामनिफ्राय आपार आसामसिम सिनायजानाय एक्टर एक्ट्रिस गोबां जोंनि गेजेराव बिथांनि एडभाइसआवनो जानो हादों। आरो गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै साख्रिनि सायाव सोनाराबालासिनो सासे एक्टर जानानै, सासे एक्ट्रिस जानानै माने फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारनायनि गेजेरजों गोबां गावनि जिउखौ खुंलांनायाव गोरलै जाबोदों। दा बेफोरखौ नायोब्ला जोङो दिनै बिकास सारा रुंसारि जालांनायखौ जोंनि गेजेरनिफ्राय जोबोद गिदिर मोनसे जाय बिथाङा एडभाइस होयोमोन, माने जोबोर गिदिर थुलुंगानाया मोनसे गोमालांबाय होननानै जोङो दुखु मोनदों आरो। दा बिथांनि बे थुलुंगानायखौ जोङो लानानै जाहाथे बिथांनि थुलुंगानायखौ जोङो फोजोबाबालासिनो बिथांनि थुलुंगानायखौ जोङो दिनैनिफ्रायसो स्टार्ट खालामनानै बिथाङा जे लेभेलाव थुलुंगानानै जोङो आरो गोजौ लेभेलाव लांनानै जोङो जोंनि बर' समाजखौ फिल्म इन्डास्ट्रिनि गेजेरजोंबो जोङो मुलुग दरबाराव सिनायथि होनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। नंगौ, आं दहाय फुङावनो जेब्ला आं मर्निं एक्सारसाइस खालामनानै फैयो होनब्लानो आंनि फिसाला करनजित ब्रह्मआ आंनो फोरमायो जे आदै लालुआ गैलानो। दा आङो हथात शक जानानै आंनि लोगो फंबाय सपन नार्जारि आरो आंनि माखासे कलिग बिथांमोननो फोरमायथि हरदों आरो बिथांनि न'आव फैदों। नंगौ, बिथाङा रुंसारि जालांबाय। दा मा खालामनो, आङो बिथांजों गोबाव समनिफ्रायनो सिनेमा जगत आरो ससियेल एक्टिभिटिसाव बिथांजों नांथाबनानै दङमोन। माखासे खामानियाव आं साख्रि मावनाय हिसाबै बिथांमोनजों थाफानो हायामोन। थेवबो आं बिथांनि गुन, बिनि कौशल, बिथांनि हारिनि प्रति अनफावरि, बेखौ आं बिथांनि गोसोखौ मोनदांनो हादोंमोन। बिथाङा मालायनि दुखुखौ नायनो हायामोन। हायोबा सिफि बुज्राव बुज्रि खालामनानैबाबो थाइसे थाइनैखौ बियो दान होनो हायोमोन बिथाङा। आं बिथांनि थैनायाव जोबोद दुखु मोनबाय आरो जोंहा बिथांजों लोगोसे जोंनि हारिनि फ्राय जोंनि लकेल जोंनि बड' कमिउनिटि एस ए हल आरो बेंगलि बा गुबुन हारिनि मानसिफ्राबो बिथांनिफ्राय हेफाजाब मोनोमोन। बाहाय आं गोबां दुखु मोननाय फोरमायबाय नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों। जों मिथिनो मोनदों बिथाङा सासे इनकारेजिं सुबुंमोन, जेब्लाबो लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होयोमोन। जेखि बिथिङाव खामानि मावा मानो लालु बसुमतारिया थुलुंगाखां होनानै बिबुंथि बाथ्रा बुंबाय थायोमोन। नैबे बिथिङाव नोंथाङा मा फोरमायगोन? नंगौ, बिथांनि बे बाथ्राखौ खालामनो हाया, नेवसिनो हाया। बिथाङा गाव मावनो हायाबाबो बिथाङा मोनसे रिसार्च बादि खालामोमोन, बुङोमोन आरो बेखौ जोंहा दहाय जोंनि बिथां
फुंखा महिलारि बिथाङा बुंनाय बादि बिथाङा माबाफोर सानोबा जोंसो सिन्था खालामनानै जों बेखौ मावफुंलांनांगौ। इयुन समाव बिथांनि मावलांनाय होलांनाय बिहोमाफोरखौ नोंथांमोनहा फल' खालामनांगोन ना आरो जोङो फल' खालामनो सेस्था खालामगोन। बिथाङा जेरै रायजो राजाखौ अनोमोन आरो बर'नि अनगायैबो गुबुन हारिनि मानसिफोरखौबो लाफानानै बिथाङा मावोमोन। बेखौ जों फल' खालामगोन जे मानसिया मानसिनि थाखाय। थेंक इउ। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।